गायसनजेननाय समनि गाहाय नेहाथारि आरो BSc नि बारग' चिफ कनकेश्वर नार्जारी बिथांनि फुल मोनसे मुसुखा बेवहाय बेखेवनाय जादों आरो बेवहाय बिथांनि अनजालि बिसिजों लोगोसे जोंहा क'क्राझारनि MLA सिडलीनि MLA लोगोसे बावैसो फोसावजानाय MP केन्डिडेट आरो दुलाराय बर' फरायसाफोरनि लेङाइ आफादगिरि लोगोसे बयबो रायजो राजाजों बयबो बाहागो लादों। जों जोबोद गोजोननाय मोनदों जे बिथांनि मुसुखाखौ बेखेवनानै बिथांनि फारसे जोंनि जि सन्मान जोंनि जि मान बेखौ फिन खेबसेबाव जोङो होनो हादों आरो बिथांनि जि बिहोमा बर' हारिनि थामोनथा बर' हारिनि सिनायथि बर' हारिखौ गावनि सोदोमस्रि गावनि राव थुनलाइ हारिमु लानानै थांना थानायाव जि मोनसे गोख्रों खामानि मावनानै बिथाङा बिहोमा होलांबाय बेखौ मालाबाबो जोङो सुख'नो हानाय नङा। बिथांनि खाथियाव जोंहा गिदिरथार मोनसे रिन जानानै थाबाय। दा बिथां गेदेमाया अरायसम सोरगोआव जाहाथे आलो गोजोनै थायो बिनि थाखाय आं आर'ज गाबो आरो फैबाय थानाय समाव बे मुसुखा बेखेवनायजों लोगोसे आरोबाव गोबां हाबाफारि दङ जोङो बेखौ मावलांबाय थागोन। दिनै जोङो क'क्राझाराव जेसेबां गेदेमाफोर जोंहा दङ बिनेश्वर ब्रह्म बिथांनि मुसुखा गायसननाय जाबाय, बिर सिलागां बिथांनि मुसुखा गायसननाय जाबाय, दा गारलाबाथा बसुमतारी बिथांनि दङ, अस्ताद गामिनि नार्जारी बिथांनि दङ, नीलेश्वर ब्रह्मनि दङ आरो बेबायदि गोबां गेदेमाफोरनि मुसुखाफोरखौ गासैखौबो गायसननो थाखाय BTR सरकारा हाबाफारि लादों आरो बिनि थाखाय जोङो क'क्राझारनि MLA बर'न बिथांखौ दायित्व होदों बे गासैबो मुसुखाखौ बानायनो थाखाय। आं मिजिंथियो जोंनि सरकारनि समावनो जोंहा गासैबो जिखिनि गेदेमाफोर रुंसारि जालांबाय सोरबा मुंख्लं जालांबाय बिथांमोननि गोसोखांथिखौ जोङो लुफुंजोबनो हागोन आरो बर' हारिनि इयुनाव जोंनि फैबाय थानाय जोलैनो जोंनि जारिमिननि बाथ्राफोरखौ रोखा रोखा बुंलांनानै बिथांमोना जाहाथे इयुनाव जोंनि जांख्रिथाय जोंनि सोमावसारनाय जोंनि हारि दानायनि बाथ्राफोरखौ इयुनाव दैदेनलांबाय थानो हायो बिनि थाखाय आङो गिदिरथार मोनसे मिजिं आंनि गोसोआव दङ। दा बे हिसाबै दिनैनि बे हाबाफारिखौ मोजाङैनो खुंनायनि थाखाय क'क्राझार जिल्ला एबसु ओनसोलनि गासैबो रायजो राजा बयनिसिमबो आं साबायखर बावो। आङो बिजाथिखौ मैया फोसावबाय। दिनै बयहाबो मोनसे बिबान फैबाय जोङो खौसे जानो हायैनि थाखाय थांनाय मोननै टार्म जोंनि MP खौ जोङो खोमानानै लानांदों आरो नैबे समाव मोनसे मोजां खाबु फैदों दिनै बयबो खौसे जानानै भट होनानै जोंनि सासे गावनिनो बिदा फंबाय हिसाबै जयन्त बसुमतारी बिथांखौ जोङो देरहाहोनायनि मानोना एबार जोंजों लोगोसे BJP AGP आरो गोबां आफादफोरजों जों दंफायो ओंखायनो एबार जोंनि बिजाथिया गोबां भटआव देरहागोन। ओंखायनो जोंनि माहारिनि सासेबो सुबुङा जाहाथे गावनि भटखौ आद्रि खालामा मानोना क'क्राझार समस्थियाव जोंनि सासे MP नांगौ आरो बे MP खौ मोननो थाखाय UPPL दोलोल' नङा बयबो खौसे जानानै भट होनानै गुबुन बायदिसिना खोथाफोरखौ बावथ'नानै जों खौसे जानानै आवगायबोनो थाखाय आं बयखौबो खावलायदों। एसे दुखु मोनदों बिथाङा नाथाय बिथाङा जोंनि बयनिबो आंगो आंनिबो बिथाङा असे फंबाय बायदि जोङो गोबाव सम जोङो सोमावसारबोदों ज' खामानि मावबोदों। बिथांखौ जोङो बयबो सावरायबाय थादों आरो इयुनाव बिथांखौबो जोङो मोजां जायगा होगोन आरो बिथाङा जोंनि सासे दैदेनगिरि बे हिसाबै बिथांनि सायाव जि अननाय बिथांनि सायाव जि सन्मान बे जोंनि पार्टिनिफ्राय अरायसम थाबाय थागोन आरो बिनिखायनो बेखौ बे जेंनाखौ जों थाबैनो सुस्रांगोन। BTR सरकार बेनि दैदेनगिरि मानगोनां बर' सारनि सिन्था धारा आरो थांखिजों थांनाय बोसोरनिफ्राय आरो बोसोरनै बोसोरथामानो जाबाय जों गियान सोरां मोनसे थांखिजों जोंनि फरायसाफोरनो सासेयाव 12,000 खरि जोङो स्कलारशिप हिसाबै होनाय जादों। बे एबार जोंनि बेवहाय नैथि खेबनि थाखाय जों बेवहाय होदों। थांनाय बोसोराव 200 जन एबार 200 जन आरो एबार जोंनि BTC ओनसोलाव गासै फ्राय 8,000सो फरायसाफोरनो प्रत्येक BTC समस्थियाव माने 200 होनानै फ्राय 8,000 मानसिनो जों दिनै चेक होदों आरो जोंहा बेवहाय दिनै 200 जननि जों चेक होनबाय बेवहाय गासिबो बर' राभा आदिबासि बङालि मुस्लिम गासिखौबो जों रानना होदों आरो बेवहाय जों आसा खालामदों बे गरसे गरनै फैसाजोंनो जथेस्थ' नङाब्लाबो बिथांमोना खामानियाव बाहायगोन आरो बेजोंनो भबिष्यतआव थांनानै थानाय लामाखौ दिहुनना लानो हागोन बेखौ आसा खालामदों। मानोना
लेखा गांसे बायनो हायैखौ लेखा गांसे बायनो हागोन, ड्रेस मोनसे बायनो हायैखौ ड्रेस बायना लानो हागोन। बेजोंनो निस्सय सहाय जागोनखौ आसा खालामदों। आरो जोंनि मानगोनां सिपचार प्रमद जेरोखोम सिन्था खालामदों बे जोंनि ओनसोलनि बिटिसि ओनसोलनि जेसेबां गोरिब दुखिया जायफोर फरायसाफ्रा फरायनायाव खस्थ' मोनदों, जायफोर फरायसाफ्रा लेखा बायनो हायाखै, जायफोर फरायसाफ्रा थांलाय फैलाय उसुबिदा दं, बिसोरखौ सहाय खालामनो थाखाय बेबायदि प्रग्राम खालामदों। बेनि बादैबो बेल' नङा, गोबां जों मानसिफोरनो जेनेबा स्किम होदों। जोङो मैगं फानग्रा बायदिसिना फानग्राफोरबो जों फैसा होदों, 10,000 खरि 5,000 होदों, बिदिनो होबाय थादों आरो दिनै 21था मिसन लाना जों बिटिसि सोलिगासिनो दं। बे 21था मिसना दा निस्सय खामानिया स्टार्ट जाबाय। एबार दा इलेक्सन जानोसैलाय जालालाय मथा मथि बोसोरबानि गेजेरजों हागौमानि बेखौ नाजाबाय थादों आरो नेक्स्ट 5 बोसोर जों फुल सुइं बे मिसनफोरनि सायाव जों खामानि मावगोन आरो बेहाय जोंनि गासै देग बेसेबां रायजोफ्रा लाब जागोन जों बेखौ नुनो मोनगोन। आरो दिनै बेवहाय आङो जोंनि मानगोनां सिपचार ब्रह्मखौ धन्यबाद होदों। बिथाङा बेबायदिनो पलिसि लानानै जोंनि गोरिब छात्रफोरनो बे रोखोम सुबिदा होनो थाखाय। खौरां दिनै जोङो जुमबार ब्लकनि सिङाव थानाय 200 जन फरायसाफोरखौ लानानै बेवहाय मोनसे जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय होनाय जे गियान सोरां बिथांखिनि चेक, बे चेकखौ जोङो दिनै फरायसाफोरनो जोङो राननानै होदों आरो बे चेकनि एमाउन्टआ 5,000। जों मिजिंथिदों जिखिनि एसे 5,000 जिखिनि एमाउन्टखौ जोङो दिनै चेकनि थ्रुयै जोङो फरायसाफोरनो राननानै होनो हाबाय। बेजोंनो फरायसाफ्रा मोनसे थुलुंगानाय मोनगोन आरो बिथांमोना गावसोरनि जिबनाव माबादि आवगायलांनांगौ, फरायनाय बिथिं माबादि गोसो होनांगौ, बे गासैखौबो लानानै इरेसपेक्टिभ अफ कास्ट, दिनै बर', राभा, गार', सान्थाल जेसेबां दङ बेवहाय जोङो बयखौबो बासा-बासि खालामालासेनो जग्यथाखौ नायनानै जोङो दिनै 200 जन जुमबार ब्लकनि सिङाव थानाय फरायसाफोरनो बे गियान सोरां बिथांखिनि आसनिनि गेजेरजों जोङो बेवहाय 5,000 खरि चेकखौ जोङो राननानै होदों।